आच्छा जों दिनै बे अक्ट'नि दाख्लै 12 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम जि दुर्गा फुजा बेखौ लोब्बा लाफानानै जोङो मोनसे फिसा लटारि जोङो सेबखांदोंमोन। दा बे लटारिखौ थांनाय बे मासनिनो 15 तारिखआव होनो गोनां दङमोन खेलाखौहाय। दा खेलाखौ जोङो माखासे जेंनाफोरनि थाखाय जोङो खेलाखौ जोङो खालामनो हायाखै, पस्टपन खालामनो गोनां जादों। थांनाय 15 तारिखआव जि जानो गोनां जि लटारि खेला बेखौ जोङो 15 तारिखआव होनो हायैनि जाहोनाव जोङो दिनै 31 तारिख अक्ट'बर बे दिनैनि दानसिमाव जोङो फावसायनानै दिनै खेलाखौ जों खेलाखौ माबा खालामनो हाबाय, मावफुंनो हाबाय। दा बेवहाय जोङो माखासे जाहोनफोरनि थाखाय जोङो खेलाखौ होनो हायैनि थाखाय जोङो लटारि कमिटिनि जानानै साफ्रोमबो रायजो राजा लटारि रागिरि बिथांमोननिसिम खेमा बिग्रोबाय। दा दिनैहाय जोङो खेलाखौ मावफुंनो हाबाय। दा बेवहाय जोङो बे लटारि खेलायाव मोनबा प्राइज दङ। दा मोनबा प्राइजआ दिनैहाय खेलाजों लोगोसे जाफुंलांबाय। दा बेवहाय फार्स्ट प्राइज हिसाबै जोंना मा होनो बाजाज पालसार 150 cc, ओमफ्राय सेकेन्ड प्राइज दङ जोंना फ्रिज मोनसे फ्रिज, आरो थार्ड प्राइजआव दङ जाहैबाय जोंना रियेलमि मोनसे मबाइल, आरो लोगोसे फर्थ प्राइजआव दङ जाहैबाय सना गल्ड, आरो लास्ट प्राइजआव जोंना स्कुटि। बे प्राइजजों दिनैनि खेलाखौ होफुंनाय जाबाय। दा जोङो खेलाखौ माखासे रुल एन्ड रेगुलेसन जोङो खालामदों। बाहाय रुल बायदियै जोङो दिनैनि प्राइजखौ जोङो डिस्ट्रिबिउसन खालामगोन बा हरनाय जागोन। जोंनि लटारिया गासै 6000मोन, 6000 टटेल कपना। ओमफ्राय फार्स्ट स्टार्टिं खेलाया 1001 निफ्राय 7001 बेनि गेजेराव खेलाया जादों। दा बेवहाय जों ओरैबायदि रुल खालामदों, जाय बिथाङा लटारिखौ लादों बे लटारि लानायाव लटारि लागिरि बिथाङा जुदि बे व्यक्तिनि जे कपना बा लटारिया गोमाबायब्ला, कपना गैलाब्ला जोङो कमिटिनिफ्राय डिसिसन बायदियै बिनो जों प्राइजखौ डिस्ट्रिबिउसन खालामनाय जानाय नङा बा हरनाय जानाय नङा। आरो जि प्राइजखौ जोङो दिनैनि जि खेला बेखौ 7 दिननि सप्तासेनि गेजेराव जोङो प्राइजखौ बिलाइनाय जागोन। दा बेखिनिखौ जोङो मोनसे कमिटिया डिसिसन खालामनानै लादों। बेखिनियानो जोंनि माखासे रुल एन्ड फांसनफ्रा। दा बेनि गेजेराव जाय बिथांमोनहा लटारि लागिरि, आं खावलायहोनो लुबैदों गाव गावनि लटारिफोरखौ लानानै बा नायनानै रिजाल्टखौ नायनानै जाहाथे जाखांबायदोंब्ला जोंनि सान्तिपुर जे बाजार कमिटि मावख'आव फैनानै सुलाद लाफैनो हागोन। आरो लोगोसे दिनैनि प्रेस मिडियानि गेजेरजोंनो माखासे जोंनि दिनैनि जे खेलानि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ मोननो हागोन होननानै आं खावलायहरबाय बा फोरमायहरबाय। दा बेखिनियानो।